खुलुमबाय रायजोफोर सायखं ब्लग चेनेलाव बयखौबो बराय हरबाय जोंनि सादि केजुलि बि दुलाराय बाथौ गौथुमनि 29थि बोसोरारि जथुमा मिथिङा जागासिनो दङ बिबारियाव जोङो दायो बरायनानै लांनो फैदों जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां अशोक सिंघाल सार लोगोसे जोंनि दि केजुलि समस्तिनि एमएलए दा फैगासिनो दङ बिथां सारखौ जोङो एसे आग बारायनानै बरायनानै लांनो फैदों आरोना दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थाब्लानो जाबाय जय लामाफ्रानो नायजाला नै अन्थाइ स्राव स्राव 2026 फैगासिनो दङ इलेक्सन फैगासिनो दङ लामाखौबा बानायगोन ना बानाया लामाफ्रा मोनसेबो मोजां गैया अन्थाइ स्राव स्राव हाराव हाथाव गोजा दालां मोनसेबो मोजां गैला जोंनि दिकेजुलि एरियायावहाय लामा मोनसेबो मोजां गैला हाराव हाथाव दालांफ्राथ' बायख्रबजोब्बाय दा देखायगोन र' दालांफ्रा माबायदि अबस्था जानानै दङ जोंनि दिकेजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 29थि बोसोरारि जथुम्मायाव जोङो दा थांगासिनो दङ मैयानिफ्रायनो जादोंमोन दिनैयो जोबथा आरोना दा आंलाय जोबथिसो नालाय एसे खस्थ' मोन्दों दालाङा नायदो माबायदि अबस्था जानानै दं बायख्रबजोब्बाय लामाफ्रा जोंना बारा मोजां नङा नालाय लामाफ्रा फाक्काबासोमोन हिउ हिउ जागौमोन दा लामाफ्रानो बारा मोजां नङा नालाय अन्थाइ हाराव हाथाव गोजा एसे खस्थ' मोनो आरो गारिफ्रा रायजोफोर नैबेनो जाहैबाय गाहाय सायनासालि खुंगा 29थि बोसोरारि जथुमा दिकेजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय सायनासालिया बेनो मैयानिफ्रायनो जादोंमोन मिथिङा दिनै जोबथा आरो दिनै लास्ट
गिबियावनो सिनायथि होनो लादों जोंनि दिनै गेवलां मेलनि गाहाय आलासि ढेकियाजुलि एलकेडिनि लेङाइ बिबुंगिरि बर' बिफाननि मुस्रि फणिधर बसुमतारी सारखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों सारखौ मान बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बयबो गोबारै आखाइ खबनानै सारखौ मान बरायगोन। बेनि उनावनो आङो सिनायथि होनो सानबाय जोंनिनो हांख्रायनानै लेंहरजानाय दिनैनि गेवलां मेलनि जर'खा आलासि बिथांखौ आमारे আমন্ত্রিত বিশেষ অতিথি অসম বিধানসভাৰ কেবিনেট মন্ত্ৰী মাননীয় অশোক সিংহাল ডাঙৰীয়া ছাৰক নিজৰ চিনাকি দাঙি ধৰিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ লগতে এখন ফুলান আৰণাইৰে ছাৰক আদৰি ল'বলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। ধন্যবাদ থাকিলে ছাৰলৈ बड'फा उपेन्द्र नेशनेल एकाडेमी बाथौसाफोरनि गोरायुं मानव गेदेर गिरेन स्वर्गीयारि सारखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों सारखौ मान बरायनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय सारनिसिम गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय।
रायजोफोर दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जोंनि दिखियाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 29थि बोसोरारि जथुम्माया दिनै बिबारि गामियावहाय जानानै थांबाय आरोना दिनैनो जोबथा सान ओमफ्राय आङो ब्लगखौबो बारा गोलाव खालामला सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो फेसबुकआव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन होमबा एसेनोसै रायजोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि